खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि SBBodoNews चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। क'क्राझार जिल्ला गसाइगावआव सिखावनि उदखार सासे बर' आइजोनिफ्राय ATM कार्ड सोलायखुमानानै लांनो नाजानायावनो हमजादों सिखावफोरा। बैसो जानाय बर' आइजोआ गावनि साहस आरो सोलोजों सिखावफोरखौ हमनो हादों। बिथांजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा जेब्ला ATMआव रां दिहुननो थाखाय थांदोंमोन बे समावनो सानै हेलमेट गाननाय सुबुंफोराबो ATMनि सिङाव बिथांजों लोगोसे हाबफादोंमोन। बेनि उनाव ATMआ जाद'यैयाव मदद होनो थाखाय सिगांबोदोंमोन दुथांफोरा, नाथाय आइजोआ गावनो खालामगोन होननानै खालामदोंमोन आरो उनाव रांखौबो दिहुननो हादोंमोन। रां मोनखांनायनि उनाव ATM कार्डखौ बख'नाय समावनो दुथांफोरा आखायाव नाज्रेदों, जायजों ATM कार्डआ हायाव गोग्लैदोंमोन। फिन दुथां सेंग्राफ्रा मदद होनो थाखाय ATM कार्डखौ खननानै आइजोनो गथायनानै गावसोर ओंखारलांदोंमोन। लोगो लोगोनो ATM कार्डखौ दुथांफोरा सोलायखुमाबाय नामा साननानै बेग सिंनिफ्राय बख'नानै नायफिनदोंमोन आइजोआ, जेराव गमामायैनो गुबुन ATM कार्डखौसो मोननो हादों। लोगो लोगोनो दुथांफोरखौ होसोलांदों आरो बिथांनि होज्रिख्रावनायखौ खोनानानै रायजो राजाफ्राबो थुबुर जादों आरो रायजो राजाफ्रा सिखावफोरखौ बुग्लिनानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों आरो बर' आइजोआबो गावनि ATM कार्डखौ सिखावफोरनिफ्राय मोनफिननो हादों। हरखाबै गेदेर दंफांनि दालाइ बायसिननायजों 7 सुबुङा जोखोम जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि आनन्द बाजाराव जादों बे जाथाया। हाथाय जाफुबाय थानाय समावनो गेदेर सुमलि बिफांनि दालाइया हरखाबै बायसिनदों, जायजों 7 सुबुङा जोखोम जादों। 7नि मादाव 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। मुंफ्रा फारियै गाला सोरगियारि, मेब्रम मुसाहारि आरो इद्दु आली। जोखोम जानाय सुबुंफोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय सालबारिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिफां दालाइया गला सायाव बायसिनदों, जेराव गोबां सोदोब जानायजों लोगोसे गं 10निफ्राय गं 15सो गलाफोरानो सिलिंखार जादों। रायजोआव अखा हानाय लोगो लोगोनो सारअन्थाइ गावनायजों 2 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 7 जोखोम जादों। शिबसागराव अखा आरो सारअन्थाइ गावनायनि उनावनो 2 सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङा फारियै अजराम आयेन 40 बोसोर बैसोनि आरो दिगन्त मिलि 26 बोसोर बैसोनि। आरो जोखोम जानायफोरा अजराम आयेननिनो फिसाज्ला बिक्रम सिंह आयेन, फिसाजो रौपी आयेन, फुथुला आयेन आरो दिगन्त मिलिनि नखरनि गणेश मिलि आरो रिमि मिलि। फोरमायथिनाय बायदिब्ला अखा हानायनि थाखाय माइखौ न'आव लाबोनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन बिथांमोनहा। बेयावनो सारअन्थाइ गावदों, जायजों बिथांमोन 2नि जिउ खहा जानो गोनां जादों। ओजोंहाय जोखोम जानाय 7 सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय शिबसागरनि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों। शिबसागरनि अनगायैबो रायजोनि दाब दाब जायगाफोराव मैयानि सानाव गोबां अखा हादों आरो बारहुंखाबो बारदों। गुवाहाटियाव दसे अखा हानायजोंनो गुवाहाटि नोगोरनि खना खनला ओनसोलफोरावबो दैबाना जादों। थाखो 6निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाय होनो थाखाय आसाम सोरखारा थांखि लानायनि हेंथायै आसामनि गासै बर' बिजोंनि फरायसालिफोरावनो गोसोम बेच गाननानै सोमावसारदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव मैयानि सानाव उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझाराव गोख्रों खुद्रिनाय दिन्थिफुंनायनि अनगायैबो धेमाजि, ढेकियाजुलि आरो आसामनि दाब दाब जायगानि बर' बिजोंनि फरायसालिफोरावबो फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोराबो गोसोम बेच गाननानै आसाम सोरखारनि थांखिनि हेंथा खुद्रिनायखौ दिन्थिदों आरो सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' रावैनो दोनफिननानै बर' रावनिनो बिजाबखौ जाहाथे फरायसाफोरनो राननानै होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बाहागो लानानै बुंथिदों दि जायनाखि थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाय होनो थांखि लाबाय आरो बियो नेशनेल इडुकेशन पलिसिनिनो नियम होननानै आसाम सोरखारा बुंनो नाजादों, नाथाय नेशनेल इडुकेशन पलिसियाव बेबायदि जेबो आयेन गैया होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो जोंनि बर' बिजोंजों फरायनानैनो IAS, IPS जानाय गोबां बिदिन्थिबो दं होननानै बुंथिबावो बिथांमोनहा। आसाम सोरखारा लानाय बे थांखिखौ बोखारनानै लाफिनाबा फैगौ 15 जुनाव DC अफिसनि मोखांफोराव माहारियारि आफादफोर आरो रायजो राजाफोरखौ लाफानानै गोख्रोङै धर्ना होनाय हाबाफारि लागोन आरो जेब्लासिम बोखारा अब्लासिम धर्ना होनाय हाबाफारि लालांबाय थागोन होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। NDBफोरखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावनाया जागासिनो दं आरो बिथार गोरोबथानि गेजेरजोंनो रन्जन दैमारिया उदां जागोन एबा उदां जाबाय। बेफोरबायदि बिबुंथि होनायखौ नोंथांमोनहा 3 बोसोरनिफ्रायनो खोनाबोदों, नाथाय सोर NDBआ उदां जादों आरो सोर जायाखै बेनि रोखा सावगारिया नोंथांनि मोखाङावनो दं। जायनाखि NDBनि मोनब्रै आफादा सोरखारजों बिथार गोरोबथा खालामबाय
बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनो नांसिगौमोन नाथाय बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय सरकारा जेबो मदद होआखै। बे खोथाखौ फोरमायथिबाय NIA स्पेसियेल कर्टनि सिनियर एडभोकेट कंकन कलिता, जाय बिथाङा NDFBनि केसनि थाखाय खामानिखौ मावगासिनो दं। खौरांगिरिनि सिगाङाव सिनियर एडभोकेट कंकन कलिता बिथाङा फोरमायथिदों दि NIA स्पेसियेल कर्टआव NDFBनिया गासै फ्राय 9सो केस दङ, नाथाय सोरखारजों गोरोबथा जानायनि उनावबो सोरखारनिफ्राय दिनैसिमबो जेबो मदद मोनाखै। राजखान्थि भाबैबो मददनि थाखाय रावबो फैयाखै आरो ABSUनिफ्रायबो मदद खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। जायनाखि 2015 मायथाइनिफ्रायनो 8 बोसोर NDFBनि थाखाय उकिल महरै खामानिखौ मावबोगासिनो दं, नाथाय जेबो मदद होनाय नुनो मोननाय जायाखै। NDFBनि गेदेर दैदेनगिरिफ्राल' बायजोआव दं, नाथाय NDFBनि फिसा फिसा सोद्रोमाफोर गासै 60सोआ जोबथेसालियाव दं, नाथाय दासिमबो सोरखारनि फारसेनिफ्राय जेबो मदद खालामफैयाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। जोबथेसालियाव थानाय NDFBफोरनि थासारिया मोजां नङा, बिथांमोननि नखरनि थासारियाबो मोजां नङा। बेनिखायनो गेदेर दैदेनगिरिफ्रा जेरै उदां अख्राङाव थादों, बिथांमोनाबो जाहाथे उदां जानो हायो, बेनि थाखाय सोरखारा बिथांमोनखौ मदद होनांगौ होननानै मददनि थाखाय हांख्रायहरदों NIA स्पेसियेल कर्टनि सिनियर एडभोकेट कंकन कलिता बिथाङा। मख'नो गोनांदि BTCनि थिखादार आफादनि दैदेनगिरि बिक्रम दैमारिया जोबथेसालियाव थानाय समाव NDFBफोरनि केसआ माबोरै जागासिनो दं बेखौ खौरां लानो थाखाय जोबथेसालियाव थानाय NDFBफोरा बुंथि हरनाय लेखायै बिथाङा बे हाबाखौ मावदों आरो NIA स्पेसियेल कर्टनि सिनियर एडभोकेटजों लोगो हमनानै माखासे मिथियै खोथाफोरखौ मिथिहोदों। बिथाङा फोरमायथिदों दि BTC सोरखारनिफ्राय ग्रीन सिगनेल मोनोब्लानो आरो BTC सोरखारा आसाम सोरखारजों सावरायोब्लानो मोजां फिथाइ मोननो हागोन होननानै उकिला फोरमायथिदों, नाथाय जोंनि माहारियारि आफाद आरो राजखान्थि आफादनिफ्राय जेबो मदद मोननो हायाखै, रांखान्थियारिबो मदद होआखै होननानै फोरमायथिदों। जेरावनाखि समाज बिजोंनि गेजेरजों बिथांमोनहा NDFBनि थाखाय सान-हर खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथिदों, नाथाय जुदि NIAनि उकिल कंकन कलिताजोंनो सावरायाखैबा बिथांमोना सान-हर सोरजोंथो सावरायदों आरो सोरखारजों सावरायदोंबा मानो फासिनि साजा आरो जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनिसो राय फोसावगासिनो दं, मानि थाखाय बिथांमोनहा थगायबाय थादों होननानैबो सोंथि खालामो बिक्रम दैमारिया। मोनसे फट' सेबखांजानानैनो आरो मोनसे रिल्स एबा शर्ट्स बानायनानैनो नोंथाङा 50,000 रां देरहासारनो हागोन। नंगौ, नोंथाङा थार खोथाखौनो खोनादों। जायनाखि बे समाव गासैबो उन्दै गेदेर सुबुंफोरानो रिल्स एबा शर्ट्स बानायनो मोजां मोनो, बेनिखायनो बेनि बादायलायनाय फोसावदों आसाम सोरखारा। जल जीवन मिशन JJMजों सोमोन्दो थानाय फट' सेबखांनाय, रिल्स एबा शर्ट्स बानायनायनि सायाव बादायलायनाय फोसावदों आसाम सोरखारा आरो बे बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 जुलाइसिम थागोन। जायफोरा बे बादायलायनायाव बाहागो लानो गोसो बिथांमोनहा गाव गावनि ससियेल मिडियायाव फट', रिल्स एबा शर्ट्स बानायनानै #JJM आसाम होनानै आपल'ड खालामनो नांगोन। अब्लानो जिल्ला आरो रायजोनि JJMनि जि ससियेल मिडिया प्लेटफर्म बेजों लिंक जागोन आरो इमेलनि गेजेरजों फट' आरो लिंकखौ मोननो हागोन। गिबियाव जिल्ला लेभेलाव बादायलायनाय जागोन, बेनि उनाव स्टेट लेभेलाव बादायलायनाया जागोन। जिल्ला लेभेलाव मोनथाम थाखोआव बान्थाखौ होनाय जागोन। गिबि बान्थानि थाखाय 10,000 रां होनाय जागोन, नैथि बान्थाया 7,000 रां मोननो हागोन आरो थामथि बान्थाया 5,000 रां। बेनि थाखाय दिनैनिफ्रायनो बादायलायनाया जागायजेनबाय आरो 31 जुलाइसिम थागोन आरो देरहासारनायफोरनो 15 आगस्टआव बान्थाखौ होगोन। मोनफ्रोमबो जिल्लायाव साथामनो बान्थाखौ होनाय जागोन। बेनि उनाव स्टेट लेभेलाव बादायलायनाय जागोन। गिबि बान्थाया 50,000 रां, नैथि बान्थाया 30,000 रां आरो थामथि बान्थाया 20,000 रां। बेनि बान्थाखौ 2 अक्ट'बराव रानगोन। जल जीवन मिशननि सोमोन्दै फोसावनाय आरो दैनि बाहायनायनि सोमोन्दै सांग्रां होनायजों लोब्बा लाखिनानैनो सावगारि सेबखांनो नांगोन एबा 1 मिनिटनि रिल्स एबा शर्ट्स बानायनो नांगोन। फैगौ 22 जुननिफ्राय 26 जुनसिमनि गेजेराव गुवाहाटीनि कामाख्या थानसालियाव अम्बुबाची मेला जागोन। बेनि थाखाय कामाख्या थानसालिनि सामलाय आफाद आरो सोरखारा थाग-थियारि जादों। हादोरनि आरो गुबुन गुबुन हादोरनि सिबियारिफोरखौ बरायनो थाखाय माखासे थाग-थियारि खालामनाय जादों आरो नियम नितिबो खालामनानै होनाय जादों होननानै फोरमायथिदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला 22 जुन मोनानि 2:30सिम कामाख्या थानसालिया गेवनाय थागोन। बेनि उनाव 26 जुनसिम अम्बुबाची मेलाया जागोन। बेनि थाखाय पान्डु पर्टआव केम्पबो बानायनाय जागोन। लामानिफ्रायनो कारपेट बनाय जागोन, जेराव गेजेर गेजेर
जिरायथ'ग्रा आरो दै लोंनायनि राहाबो खालामनानै होनाय जागोन। नाथाय मोनानि 9 रिंगानिफ्राय कामाख्या थानसालियाव हाबनो मोननाय नङा आरो जायफोरा मोनानि 9 रिंगानि सिगांनो थानसालियाव हाबगोन बिथांमोना हरनि 12 बा 1 रिंगासिम मेला बेरायनानै फैफिननो हागोन। 22 जुननि उनाव फिन सिगांनि बायदिनो थानसालिखौ बेखेवनानै होफिनगोन होननानै फोरमायथिदों। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SBbodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।